गोजोन गोरोबथा बा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जे दफा मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सागानगिरि बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोन जों जथायै मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौनि जे खामानि मावनांगौ बे खामानिखौ मावबाय थानाय जादों। सरकारजोंबो सावरायबाय थानाय जादों आरो सरकारखौबो नारसिनबाय थानाय जादों आरो भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसे बिटिआर सरकार बिथांमोनाबो रायजो राजानो आरो सागानगिरि आफादफोरनो मोनसे कमिटमेन्ट होदों जे 2024नि सिगां गासैबो दफाखौ मावफुंजोबनायनि बाथ्रा। दा अब्लाबो जोंनि दफा मावफुंनायनि जिखिनि मोनसे राहा जे स्पिडआव खारनांगौ बे स्पिडआ लासै जादों होननानै जोंबो मोनदांदों। बेनि थाखायनो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो बुंदों आरो भारत सरकार आसाम सरकार लोगोसे जिखिनि सरकार सोलिनानै दङ बिथांमोना कमिटमेन्टजों फैनाय जिहेतु मोनसे सरकार एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेखायनो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे 2024नि सिगां गासैबो दफाखौ मावफुंजोबनांगौ। दिनै मेजर मोनसे जोंहा सिमा बारायनायनि खोथा दङ। दिनै सनितपुर बिश्वनाथ लोगोसे बङाइगाव चिरां क'क्राझार आरो बाक्सानि खोला फारसे थाबोनाय माखासे बर' गामिफोर बेखौ दाजाबनानै जिखिनि जोंनि मोनसे सिमा गुवार हालाम मोनसे जानांगौनि बाथ्रा बेनि थाखाय नारसिनबाय थादों। दासिमाव आसामनिनो गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों मोनसे रायलायबाय थानाया सोलिबाय थादों जे बिथाङा दाबो जोबोद पजिटिभ नाथाय जों बुंनो हाया जे बियो गाबोन जागोन ना समफोर जागोन। दा बेखायनो जों भारत सरकार आसाम सरकारखौ जों नारसिनदों जे गोजोननि सार्थआव बा गोजोननि इन्ट्रेस्टआव जे गोजोन गोरोबथा बिटिआरखौ खालामनाय जादों बेनि थाखाय गोजोनखौ लाबोनांगौनि इन्ट्रेस्टजों बिटिआर आरो सनितपुर बिश्वनाथखौ दाजाबनानै जिखिनि मावनो गोनां खामानि बेखौ मावनांगौ होननानै जोङो सानदों। लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि एसटि खालामनायनि बाथ्रा बेखौबो थाबैनो मावनांगौ जोङो बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसेयै दिनै 6.3नि गेजेरजों स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बियोबो थाबैनो जानांगौ आरो दिनै आसाम सरकारा मोनसे स्टेप लादों जे जि स्टेपखौ जोंबो बरायदों जे बिटिआरआव थानाय 26 कलेजनि गेजेराव 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामग्रोगोन बिनि उनाव फारि फारि खालामलांगोन। बे स्टेपखौ जोङो स्पिड जों जाजानो लुबैदों बेखिनि बाथ्रा आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजोंनो दिनै जोंनि केस उइथड्रलनि खोथा बे गासैबो थाबैनो जानांगौ। लोगोसे जायफोर जेलाव थानांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ मा राहाजों पलिटिकेल राहाजों हायो ना आयेननि राहाजों हायो रन्जन दैमारि गेदेर नाब्ला बिथांनि जों लोगोसे गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौबो थाबैनो उदां खालामनांगौ होननानै जोङो खावलायदों आरो बेबायदिनो अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि बाथ्रा बे गासैबो दफाफोरखौ मावफुंजायोब्ला गुवार बिटिआर हालाम लोगोसे बिटिआरनि बायजोआव जे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल लोगोसे हाजोआरि जिखिनि एसटि मोनोब्ला कार्बि आंलंआव बर'फोरनि जौगानाया जोबोद स्पिडआव खारगोन होननानै जोङो मोनसे आसा खालामदों। दिनै आङो सोनाब बिश्वनाथ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुम्मायाव बेवहाय आङो बाहागो लाफैदों। ओनसोलखौ नुनानै ओरैबायदि मोनसे समायना मिथिंगाजों बुंफबनाय बेवहाय मिथिंगायारि सम्पद बा बेवहाय रांखान्थि जौगानायनि आबाद जौगानायनि मोनसे प्रस्पेक्टफोरा दङ। थारैनो बिटिआरआ मोजाङै मोजां थाबैनो मावफुंजायोब्ला नैबे ओनसोलनि जौगानाया जोबोद गोख्रै महर लागोन होननानै जों आसा खालामनाय। दा माब्ला होनाय जागोन बिनि दिन थारिखखौथ' डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथाङासो बुंनो हागोन। जोङो आन्दलनकारि संगठन एबसु एफआरसि दङ आन्दलनकारि रायजो राजाफोर दङ जों आन्दलनकारि। दा बे हाफात्ताखौ मोननांगौनि थाखाय होनांगौनि थाखाय फरेस्ट डिलार्स एक्ट बायदि 2006 बायदि इनो होजोबनांगौमोन नाथाय होआखै आरो थांनाय गोबाव समाव जिखिनि सरकार दंमोन बिथांमोना होआखै। बिथांमोना एकर्डआव थानाय बायदियै सनितपुर जिल्लायाव दाखालि 1301 न'खरनो जिखिनि होनायनि आरम्भ खालामबाय बिनि थाखाय जोङो बिथांमोननो जोङो सरकारनिसिम साबायखर बावदों। अफिसियेल डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननो जोङो साबायखर बावदों आरो मानगोनां जिखिनि जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननोबो जोङो साबायखर बावदों। दा जिखिनि सनितपुराव आद्रा थाबावनाय आरो बिश्वनाथआव मोनबावनो गोनां जिखिनि हाफात्ता बेखौ थाबैनो होनांगौ होननानै जोङो बुंदों। दा दिन थारिखखौ जोङो आसाम सरकारनिफ्रायसो जोङो लानांगोन। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाय बायदों ओमफ्राय हामाखै
दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन